हेलौ लोगोफोर, जोङो दा साम' खननो नागिरदों आरोना लोगोफोर। साम'खौ खननोसै। ओमफ्राय मानि थाखाय सिन्दुर फुनदों नोंथांमोना? आं बुंखाबाय सिगाङाव, आं हाबा जाबाय। औ, आं हाबा जाबाय। आङो सोरजों हाबा जादों नोंथांमोना, आं आंनि फिसायखौ उनाव देखायगोन आरोना। ओमफ्राय जा मोजां मोजांखा आरोना, गिदिर गिदिरखानो, गाज्रि नङा आरोना। हेलौ लोगोफोर, गुड इभिनिं बयनिसिमबो। आं बानजाय बसुमतारी, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनो थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै आं नोंथांमोना माने देखायनो नागिरदों आरोना, माने साम' खनहैनो नागिरदों जोङो दा। माने हनै आंनि बिबोनांफोर आरोना, आंनि हौवानि बिबोनांफोर बिसोरो। नैबे आंनि हौवानि बिबोनां आरोना, ओमफ्राय बैलाय आं सिनायखायो, बेयो आंनि बिनानाव जायो। ओमफ्राय दा आङो माने नै सिन्दुर फुनायजों जा समायना नुखादों आरोना। ओमफ्राय फाइनालि लोगोफोर, आं हाबा जाबाय। माने आं मन्दिरावसो हाबा लादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं नोंथांमोननो माने खोथायाखैमोन आरोना, आं हाबा जाखोमाबाय आरोना। ओमफ्राय आङो उनावहायसो देखायगोन आरोना आंनि फिसायखौ, आंनि फिसाया सोर जागोन। ओमफ्राय लोगोफोर, हाबा जानानै आंखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना। हाबा जानानै साबसिन नुदोंना नुवाखै? एन्ड जोङो दा नै सानाबो हाबबाय आरो एसे एसे। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। आंथ' माने दा हाबा जागोन नालाय, ओमफ्राय नै दा दख'ना गाननांगौ जायो आरोना, गस्ला गाननो हाला आरोना। ओमफ्राय जोंहानि बोरायनि गामियावहाय माने फिसा माबा दं आरो, दै दङ, बेयावनो जोङो साम' खननो फैदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि ब्लगखौ। एन्ड मेंलायबाय आरोना, आयु दख'ना गानफेरै, ओमफ्राय हाबा जानानै दख'ना गाननांबाय, उफाय गैया। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना आंनि बोरायखौथ' नोंथांमोना सोंहरखागोन, नायनो बिहरगोन, बेखायनो आङो साननैसो थानानै माने देखायगोन आरो आंनि फिसायखौ, सोर फिसाय, ओमफ्राय आं मावफै गामियाव हाबा जाफैदों सोरनाव। ओमफ्राय जोङो दा माबानोसै आरोना, साम'खौ खननोसै आरोना। माने जोङो बिखुनजोआ माने साम' जानो लुगैदोंनो, बेखायनो आं माने खोथायालासेनो खननो फैखोमादों आरोना, गोरलैफोरखौ लिंबोनानै। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना। हेलौ लोगोफोर, जोङो दा साम' खननो नागिरदों आरोना लोगोफोर। साम'खौ खननोसै। ओमफ्राय मानि थाखाय सिन्दुर फुनदों नोंथांमोना? आं बुंखाबाय सिगाङाव, आं हाबा जाबाय। औ, आं हाबा जाबाय। आङो सोरजों हाबा जादों नोंथांमोना, आं आंनि फिसायखौ उनाव देखायगोन आरोना। ओमफ्राय हाबानि फट'फोरखौ, मन्दिराव हाबा जानायफोरखौबो उनाव देखायगोन आङो, नोंथांमोना उनावहाय नुनो मोनगोन आरोना। ओमफ्राय आङो दा बिखुनजोआ आंनि साम' जानो लुगैदों होननायखाय आङो खनफैदों आरोना। नोंथांमोना आंनि साम' खननाय आरो संनाय खावनायखौ नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना। ओमफ्राय आंखौ माबायदि नुदों हाबा जानानै? मोजां नुदों ना लोगोफोर? Thank you. नायबाय थादो। आयु नै फाग्ला गेन्दा खामजेनबायबो। लोगोफोर, गाज्रि मोननो नाङा, माने दैयावहाय एसे फेन्दा माने दख'नाखौ बोखोनांगौ जायो, ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा आरोना लोगोफोर। माने बेलासिबायमोना, दख'नाफोरखौ माने बेलासियावहाय माबा फिसियोबा माने बोसानथ' बेरोना लोगोफोर, बेखायनो आरो। नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना जोंनि माबा साम' खननायखौ। नुजोबनो बै। माने जोङो जोंनि हरैथ' मोनो आरोना, ओरै माबा जों गामिजों मोनो आरोना साम'खौ एभेलेबेल, ओमफ्राय बिसोरजों बारा मोना आरोना। ओमफ्राय बिदि दै फिसा फिसानिखौनो खननांगौ जायो आरोना। जोंनाथ' ओजोंहाय दै गिदिर गिदिर नालाय, खनबानो मोनखायो, गिदिर गिदिर मोनखायो। ओमफ्राय बेयाव एसे बारा गिदिर गिदिर मोना आरोना, थेवबाबो जाजायो लोगोफोर। दा थांनानै संहैखानोसैबो आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जोबजासिम। माने सायावनो दंजोबो आरोना साम'आ, गोबां मोनबायबो, माने खनबानो मोनो आरोना। ओमफ्राय लोगोफोर, माने साम'आ सायावनोखा आरोना लोगोफोर। नै बेखौनो बिथाङाबो खनबाय नै साम'खौ नुदोंना नुवाखै? नुबाय दा? माने एसे खनबावनानै जोङो थांफिनसै आरोना लोगोफोर। नै जायगायाबो ओरैबायदि मोजां निजोम जोमनो, बेलासिबायबो ना दा, गुसु गुसु आराम जाबाय आरोना। गरमबो मोनाखै, थेवबाबो मेंबाय आरोना। माने दख'ना गानफेरैया, माने हाबा जानानै दख'ना गाननांबाय नालाय, जोंथ' भिडिअआवसो दख'ना गानोमोन, ओमफ्राय दाथ' जोङो हाबा जानानै उफाय गैया आरो लोगोफोर। ओमफ्राय आं मानि थाखाय आसानखौ गानबोआखै, माने आंनि आखाइया नै बियो माने बियो गिदिर जा आरोना। ओमफ्राय हाबायाव गाननायनि दंमोन, ओमफ्राय बेखौहाय आङो माने गाननो सुखुवा, ओमफ्राय। बख'ना दोनबोबाय आङो। बेवहाय गस्ला गाननायफ्राव एसे डिस्टार्ब जायो नालाय, आं सुखुवा बारा गाननो, ओमफ्राय बेखायनो आं। हेलौ लोगोफोर, बेलाय जोंनाव थाखायोमोन आरोना। ओमफ्राय जोंनावहानाव माने जोंनि बोरायनाव माने आलासि जानो फैदों आरोना। आं हाबा जानाया एसे माबा जाबाय आरोना, सप्तासे बारबायानो ओमफ्राय। बिथाङा हाबा जानानै जोबोर साबसिन जाथारदोंहाय। माने स्किन, आंनि खावलायनि स्किनाल' एसे मोजां जादों आरोना हाबा जानानै। माने बोरायनावहाय दामि दामिनि क्रिम फुनफैनो मोन्दों आरोना, बोराय आंनो बायना होफैदों। हनै खादाया दा बैयावनि खावनोसै आरो। बोरैजाय? बैयाव हनै गेन्दा नङामोन ना? नै नंगुमैनावहा मेथाइ बिहरनांगौमोन, दखान थांदोंमोन ना बियो। औ। थास' खिलिबो दंनो। उफाय गैया, हाबा जाबा बेबायदि मावनां जानांगौ आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा संना जाहैनोसै। नै बेयाव दंना गैया? नै इलाय इलाय दङ दां, नै दफैथ' द'। एलाय लोगोफोर, बेलाय नै नै साम'आ बेनो आरोना, सायावनो मोनजोबो नै नै। ओमफ्राय नै नै सायावनो दंजोबखायो आरोना लोगोफोर। नै गेन्दास जाबाय। जों दा जों खनबाय आरोना लोगोफोर, बिथांमोनाबो खनगासिनो दं। अ ओमफ्राय जोङो दा खनखांबाय, एसे बुरजा मोनबायानो। ओमफ्राय जोङो दानहैनोसै आरोना लोगोफोर। मोनफोर फैद' जारौमोन आदै, सु दङ, सु दङ। आयौ फालि। माने आङो दिनैहाय ब्लगखौ माने एसे गोलावै बानायगोन आरोना। नोंथांमोना ब्लगखौ गोज माने माने ब्लगखौहाय जोबजासिम नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। माने ब्लगा गोलाव जागोन, माने संनाय खावनायखौबो देखायजोबगोन आङो। ओमफ्राय let's go to the लोगोफोर। लोगोफोर, जों साम'खौ मोनबाय आरोना, देखायद'। नै साम'खौ बुरजा मोनबाय नै नै। वाव, जा बुरजा मोनबाय नै लोगोफोर, जा मोजां मोजांखा आरोना, गिदिर गिदिरखा नै, गाज्रि नङा आरोना। जोङो दा थांनोसै। जों दानि दा माने दसे फट' लादोंमोन आरोना बिबोनांफोरजों बिनानावफोरजों आरोना। ओमफ्राय लोगोफोर, जोङो खाखांना फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मोनसे खोथा आरोना लोगोफोर, आयु, आंना हौवायासो मिबा माबा जाहैबायदां, आंसो दुलुलायबाय गोलैनाया। हेलौ लोगोफोर, ओमफ्राय मोनसे खोथा आरोना, माने आंखौ गुबुनजों रुजुनो नाङा आरोना। गुबुनफोर बायदि आं नङा। माने सोरबा सोरबा कमेन्ट खालामना होनहरदों आरो इदि बिदि इदि जानांगौलायनो। आरे बिसोरनि केरेक्टारफोरखौ नुदों नामा नोंथांमोना? बेबायदि बुंनो। ओमफ्राय जायफ्रा आंखौ मोजां मोनदों, सापर्ट खालामबाय थादों, thank you so माच। बेबायदिनो आंनि डेलि लाइफ स्टाइल नुगोन नोंथांमोना। इन्जय आंनि भिडिअखौ जायफ्रा मोजां मोनो। हेलौ लोगोफोर, दा जोङो दाननोसै आरोना। बिथांमोन बिनानावमोना बिबोनांफ्रा सं माबागासिनो दङ, सायगासिनो दङ। ओमफ्राय ना दङ। ओरै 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 जखानिल' दाननांगौ आरो लोगोफोरनो, जखानिल'। खादाबो खेंख्लायनो हायो बिदिनो। आरो सायो। सोर सोर साम' जानो मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोथा हरबानो जाबाय आरोना लोगोफोर। फ्रेस फ्रेस माबा मा होनो खनना लायबाय, फ्रेस फ्रेसनो दानखाबाय, सायखाबाय, फ्रेसनो संनायसै आरोना लोगोफोर। बिदिनो सानसे माने गोथाव जाखागोन। बोरायनावहाय गस्लासो बिनांगौहाय, सुलिदार। जाखांहाय। हाबाब खुनुरुखुम। आयौ फाग्ला सानै जानो आं माबा थाखाबायदि दे है नै आया साइकेलखौ मोजां दोनदों। सायबाय आरोना लोगोफोर, नै नै सायबायानो नै, बारा गोबाव नङा, एसेल'खा, मानसि गैखाया नालाय नै। आयदै आथिं साजोब्बाय। जों दानबाय थानोसै आरोना, उनाव नेक्स्टआव देखायनोसै, माने संनायाव आरोना डाइरेक्टनो। मा खालामो बेखौ? जाबाय दा? आङो दा सुनोसै आरोना लोगोफोरनो, साम'आ देखांबाय, ओमफ्राय सायखांबायबो, ओमफ्राय दा बाल्थिङाव माबानोसै आरो गनजों माबानोसै जेन बौवैनि आरो। गेन्दाल' ओंखारखायो लोगोफोर, गेन्दाल' नै नै गेन्दाल' ओंखारखायो, हाब्रुबारियाव थानाय नालाय गेन्दाल' ओंखारो। दा आङो संनोसै आरो लोगोफोर, नोंथांमोना नायदो आरोना, जा एसे एनै देखायनोसै, केमेरामेनबो बारा गैया, आं हारसिंसो आरोना, माने जेनेबा जेन माने एसे मोनामनाया खारो आरोना लोगोफोर, ओमफ्राय एसे होना लोगोफोर। आङो दा सारायखौ जानबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय लोगोफोर नै साम'खौ आङो ओमफ्राय सुखांबायमोन आरो, ओमफ्राय दा दसे लेबुआवहाय लेबु होनानै दोनदोंमोन आरोना, ओमफ्राय लेबुजों आङो लेबु बिदैजों एसे माने सुफिनसै आरोना, ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना, नै गोजोन नुलायबाय आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय एवनोसै। आङो संख्रै हालदै मस्ला मस्लि हरबाय आरोना, ओमफ्राय दा लास्टआव माने दै होबा माने सामब्राम गुफुर हरबावनोसै आरोना दै होयैनि सिगां, ओमफ्राय बेखौहाय अनलाजों संगोन आरोना, अनलाखौ देनांगौसो, देथ'वाखै, केमेरामेन गैयाना, ओमफ्राय बेखायनो एसे जानला मोनला खेबनांबाय, ओमफ्राय एसे मोजां। लोगोफोर नै आङो दा अन माने साम'आवहाय दै होबाय आरोना लोगोफोर, नै लोगोफोर हिन्जाव माहारि जायोबोला बेसे खस्थ' जायो, संनाय खावनायावनो दिन थाङो आरोना। माथो खालामनाय लोगोफोर, हाबा जाबाय जेब्लालाय, आयै माथो उरि बिरदों। हाबा जाबाय हिसाबै जेब्ला संनाय खावनायावनो माने दिन थांखायो आरोना, बेफोरनोसै फुंनिफ्रायनो संनाय खावनाय आरोना मोनाजासिम। ओमफ्राय भिडिअखौ आंनिखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you आरोना, ओमफ्राय आङो जानानैबो देखायगोन नोंथांमोननो। भिडिअखौ दसे समबाबो नाय आरोना लोगोफोर, आंनि ओंख्रि मोनजासिम। ओमफ्राय आंनि लिपस्टिकखौ गोसोम कालार होदों आरोना, मोजां मोनदों आङो। अनलाखौबो होबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय आं भिडिअखौ खेबनो बावदों। हाफ मेंलायलाय लोगोफोर, नै ओंखामबो जानबाय, ओंख्रियाबो गोदौगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर, आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन, जानाय लोंनाय, बेरायनाय, मोसानाय बायदि बायदि आरोना लोगोफोर, नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय आंखौ आंनि दिनैनि लुक्सखौ मोजां मोनदोंना मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेनो आङो दिनैनि लुक आरोना। लोगोफोर माने आंनि ओंख्रिया मोननायनि लामायाव फैबाय आरोना, नोंथांमोन दा मोननैसो जानानै नोंथांमोना देखायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय ग्लुब ग्लुब गोदौगासिनो दङ, जा मोजां गोदौखाबाय आरोना लोगोफोर। नै।